गोजोन मोनाबिलिनि गासै सुबुं माहारि आरो जोंनि बर' रायजो राजानिसिम खेबसे खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। दिनै आं बे समाव नोंथांमोननो दिन्थिनो गोसो जादों जे फैबाय थानाय माखासे समफ्राव आंहा प्रग्रामफोर दङ। बे प्रग्रामनि थाखाय आङो गाव हारसिङैनो उइदाउट मिउजिक गोसोआव थानो थाखाय एबा रेवाज खालामनाय बायदि हिसाबै आङो सम मोननाय समाव बिदिनो दोंफा दोंफा प्रेक्टिस खालामो। दा बे प्रेक्टिसखौ नोंथांमोननिसिमबो आं दैथायहरनो नाजागोन एबा नाजादों। गोरोन्थियाथ' जाखागोन आरो जाय मेथाइफोरखौ आं प्रेक्टिस खालामो बेयो गुबुन हारिनि रावनि मेथाइ। दा जोंनि बर'नि रावफ्राथ' एसे गोब्रा जाहैबाय, बेखायनो गुबुन हारिनि रावफोरनि लिमोनसनलायनाय माखासे सोदोबथिफ्रा जोंनि खुगायाव बारा फुथिनो नागिरा एबा बिथांमोननि बायदि थांनो नागिरा। थेवब्लाबो नाजादों खननो थाखाय। नोंथांमोना जाहाथे गोरोन्थि दासान। माथो उमुक आर्टिस्टआ अडिअ'आवलाय बिदि खनो, नाथाय माथो ओरैनो मोगथाङावलाय माथो जाथारालै होननानै अननानै निमाहा हो। दायो आं बे समाव दोंसे गलपारिया मेथाइ नोंथांमोना खोनाबाय थानाय मोनसे समाव खोब फेमास जादोंमोन, दाबो फेमास एभारग्रिन मेथाइफोर गलपारियानि थैनो रोङा, जेब्लाबो मोनफ्रोमबो फांसनाव सोलिबाय थायो। बेखौ खनदोंमोन जोंनि आसामनिल' नङा, बलिउडनि लेजेन्डारि मानगोनां बिथां जुबिन गार्ग सारआ खनदोंमोन। आं बेखौनो सोलोंनो नाजादों, ट्राइ खालामनो नाजादों। আগানাওয়ে ডুবু ডুবু পাছানাওয়ে বৈশ ঢোঙায় ঢোঙাইছে কোম্পানি রে জলসে কিথে শিরির সাউতির দড়ি কলার হার খুলিয়া কইনা রে আগানাওয়ে ডুবু ডুবু পাছানাওয়ে বৈশ ঢোঙায় ঢোঙাইছে কোম্পানি রে জলসে কিথে শিরির সাউতির দড়ি কলার হার খুলিয়া কইনা রে ও কইনা সেউতি লাগাই দড়ি কলার হার খুলিয়া কইনা রে আগানাওয়ে ডুবু ডুবু পাছানাওয়ে বৈশ ঢোঙায় ঢোঙাইছে কোম্পানি রে হে ঢোঙায় ঢোঙাইছে কোম্পানি রে টকসে কম নয় রসে কানয় তোরছে ভাঙানাওয়ে খেওয়া দিয়া রে টকসে কম নয় রসে কানাই তোর সে ভাঙানাওয়ে খেওয়া দিয়া রে ও তুই কেমন মজা পাও ভাঙানাওয়ে খেওয়া দিয়া রে আগানাওয়ে ডুবু ডুবু পাছানাওয়ে বৈশ ঢোঙায় ঢোঙাইছে কোম্পানি রে হে ঢোঙায় ঢোঙাইছে কোম্পানি রে শুনাও কষাইম রূপার মালা ভরা গাঙে খেওয়া দিয়া রে শুনাও কষাইম রূপার মালা ভরা গাঙে খেওয়া দিয়া রে ঐশ্বরীর হরমোর কালা ভরা গাঙে খেওয়া দিয়া রে দেওয়া করে মেঘালি কুবালি তোলাল বাও ধীরে চালাও সোনার নাইয়া রে মুরহালিয়া পরে গাও ধীরে চালাও সোনার নাইয়া রে আগানাওয়ে ডুবু ডুবু পাছানাওয়ে বৈশ ঢোঙায় ঢোঙাইছে কোম্পানি রে
জলসা কিঠে সিরির সৌতির দড়ি কলার হার খুলিয়া কইনারে আগা নাওয়ে ডুবু পাচ্ছা নাওয়ে বইস ढोङाय से कम्पानि रे गोजोन्थों माबायदि जाखो नोंथांमोन सासे मिथिसिगोन मानो होनबा ओरैनो लवार आसामावथ' गोबां गलपरिया राव रोंग्रा बिथांमोन दङ आंनि माखासे प्रनाउन्सिएसनफ्रा जानाय जायैखौ बिथांमोना हमनो हाखादों निश्चय आरो आंथ' बुंदों गोरोन्थिनि थाखाय निमाहा हो आं गलपरिया बारा बुजियाबो थेवब्लाबो माखासे बै खनखांनाय आर्टिस्टफोरनि प्रनाउन्सिएसनखौ खोमाजों मोजां खोनासंनानै बिथांमोन बायदि फल' खालामनो सेस्था खालामो नाथाय दासिमबो पारफेक्ट नङा आङो जेनेबा हाजोबाखै सोलोंबावनांगौ गोबां दं आंहा आं ओरैनो मेथाइ खननो सोलोंजेननाय समनिफ्राय बुंनो थाङोब्ला सासे माने खाना मानसि थाबायनाय बायदिसो आङो थाबायबोबाय थादों जिहेथु आंहा रावबो बे जिउआव बा बे जोनोमाव मेथाइ खननायखौ फोरोंनो थाखाय आं गुरु मोनाखै एबा जाय समाव आङो मेथाइ खननो नाजाजेनदोंमोन बै समाव बधय जोंनि बर'नि गेजेरावबो आं बुंला एटलिस्ट जोंनि गहपुर एरियायाव बांद्राय मेथाइ खननायनि प्रभाबा बारा गोग्लैयाखैमोन एबा बेखौ जोङो इसेबां इम्पर्टेन्स होननानै बारा साननानै लायामोन जास्ट ओरैनो रंजानाय बा एन्टारटेनमेन्टनि थाखाय जोङो ओरैनो हाबा हुखा एबा बिदिनो मिथिं दावथिंफ्राव जास्ट खनोमोन नाथाय बे जे मोनसे समाव बेसेबां इम्पर्टेन्स बा गोनांथि जाफैगोन बेखौ बै समाव जों बारा सानस्लाबनो रोङाखैमोन थेवब्लाबो गावनि नाजानायजों आङो जेनेब्ला दिनैनि बे स्टेजसिम आङो फैदों थेवब्लाबो आङो गावखौनो आङो 90% सोलोंबावनांगौ दं होननानै आं सानो आरो आंजों लोगोसे फैबाय थानाय जेनेरेसनफोराबो जायफ्रा जोंनिख्रुइ बहुद उन्नत गारां लानानै नुजाफैदों बिथांमोनखौबो आङो साबसिननिफ्राय हामसिन सोलोंनो थाखाय आरो प्रिथिबियाव फेर फाथिनो थाखाय एबा फेर फाथिनो हानो थाखाय आं बयखौबो सोलोंनो खावलायगोन आरो गोदोनि थांखांनाय दिनखौ जों गोसोखांनानै लाब गैलिया दायो नैबे समाव जों बेखौसो साननांगोन जे बेबो मोनसे जोंनि बर'नि थाखाय धोन प्रपार्टि बे नङाब्ला जोंनि माखासे धोननि बाख्रिया आद्रा होननानै आं सानो आरो नोंसोरबो बयबो साननो नांगोन बेनिखायनो साबसिननिफ्राय हामसिन सोलोंनो नाजानांगोन जेरै दा जोंनियाव दङ बलिउड नङा होमब्ला बलिउडआव फेर फाथिनो थाखाय नाजानांगोन बयबो हानांगोन बलिउडआव फेर फाथिनानै जोंनि बर' हारिनि मुंखौ गोजौआव लांनो सेस्था खालामनांगोन बयबो फैबाय थानाय जेनेरेसनफ्रा जोंथ' थोंजोङै बुंनो थाङोब्ला जोंनि जोङो सुबिदाबो गैला जों दा रायजो जाबाय रायजो जानायाव मुखुब जाबाय गथ' गथाय फोरोंनायाव मुखुब जाबाय बिनिखायनो बैसिम आगान हैनायाव जानाय नंला बायदिसो साननानै लायो एबा मोनसे सिमां जानानै थासिगोन बेबायदि मोनसे आसा खालामो बेनिखायनो जोंनि आसाखौ फुरा खालामनो होननानै बुङोब्ला फैबाय थानाय जेनेरेसन बिथांमोनासो हासिगोन एबा नोंथांमोना हासिगोन आरो दायो गोबां बेसेन होबाय बर'फ्राबो बिनि फारसे मोसानायानो जा खननायानो जा दामनायानो जा देनायानो जा बेनिखायनो आङो गासै फैबाय थानाय जोंनि निउ कामार्स खनगिरि मोसागिरि गासै हारिमु आयदानि गोसो गोनां सुबुंफोरखौ आङो जोबथारनायाव मोजाङै सोलों जानाय बायदिखौ सोलों नंगौखौ सोलों बेखौ बुंनानै आंनि बे दिनैनि बे मोनसे शर्ट भिडिअ लाबोनायखौ आं एसेयावनो फोजोबबाय आरो फोजोबनायनि सिगां आं बेखौबो खावलायगोन जे दिनै डिसेम्बरनि 4 अक्ट' थांनाय नभेम्बरनि 4 अक्ट'आव आङो आंनि गोदान इउटिउब चेनेलखौ फुंजा मोसाहारि अफिसियेल मुं लानानै आङो गायसनजेनदोंमोन
दा दिनै 1 दान फुरा जाबाय आंनि चेनेला। बेनिखायनो बे 1 दाननि गेजेराव जाय बिथांमोना आंनि चेनेलखौ नायनानै साबस्क्राइब खालामदों, कमेन्ट खालामदों, बिथांमोनखौ आङो 1 दान जानायनि खुसियाव गोजोन हामलायनाय, अननाय, सिबिनाय, खुलुमनायखौ बावहरदों। आरो लोगोसे फैबाय थानाय समफ्राव बेबायदिनो आंनि चेनेलखौ नोंथांमोना गासैबो गावनिनो बर' फिसा होननानै बयबो नाजावगोन आरो लाइक, साबस्क्राइब, शेयार, कमेन्ट खालामनानै होगोन होननानै आं आसा खालामबाय। बेजों लोगोसे आं दिनैनि बे कन्टेन्टखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।